गिबियावनो नोंथांमोन खौरांगिरिनिसिम साबायखर बावग्रोबाय। दा थांनाय बावैसो बिटिआर गभर्नमेन्टआ जि ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि जे रिजाल्ट फोसावबाय। दा बे फोसावनायाव आंबो ग्रेजुवेट टिचाराव उथ्रिसार जानो हादों। दा बेनि थाखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसेनो बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा बे आन्जादाव उथ्रिसारनानै आं ग्रेजुवेट टिचाराव दा फोरोंगिरि मावनो थाखाय थिसननाय मोनबाय। दा बे लेखायैनो आं सासे फोरोंगिरि महरै फरायसाफोरनि थाखाय जेसेबां हायो एसेबां मोजां खामानि मावलांनो नाजागोन आरो फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जेसेबां हायो गावनि बावसोमनायजों हाबा मावलांगोन। सिगाङाव आङो आसाम टेट बेयाव उथ्रिसार जानो हादोंमोन। दा 2022 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम आङो धेमाजि जिल्लानि गगामुग ओनसोलाव थानाय गंसे फरायसालि लेगासुं बड' गुदि फरायसालि बे फरायसालियाव आङो आखान्थि फोरोंगिरि महरै हाबा मावदोंमोन। 3 बोसोर 1 दान मावनायनि उनाव दिनै ग्रेजुवेट टिचाराव मोननो हाबाय आरो दिनै आङो गावनि ओनसोलाव थानानै ग्रेजुवेट टिचाराव फोरोंगिरि मावनो हानायनि सुबिदाखौ मोननो हाबाय। बबे फरायसालियाव जयेन जाखो? दा आङो दक्षिण बाक्सा दख'रानि सिङाव थानाय कारेमुरा रनायसि गोजौ फरायसालियाव मोननो हाबाय। मोननो हानानै मा बुङो दा बिटिआर सरकार? दा जोबोद गोजोननाय मोन्दों। गोलाव सम ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि थाखाय बिटिआर ओनसोलाव फोरोंगिरि थिसननाय जायाखैमोन। दा बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर' सार बिथांनि सरकारनि दैदेननायाव जि ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि जि फोरोंगिरिनि थिसनथाइ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामबाय। बिथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो दिनै जों नुनो मोनो बर' बिजोंनि फरायसालिफोराव नांगौबायदि जों फोरोंगिरिखौ मोननो हाबाय आरो बे फोरोंगिरि मोननायनि उनाव बर' हारिनि आरो बर' फरायसाफोरनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव सोलोंथाइनि हारा जौगागोन आरो साफ्रोमबो जायफोर बिथांमोना उथ्रिसार जानो हाबाय बै साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनाबो बर' माहारि दानायाव फरायसालिफोरखौ मोजां खालामनायाव फरायसाफोरनि जिउ राहा लामा दिन्थिलांनायाव मोजां खामानि मावनानै जाफुंसार जानो हागोन बेखौ आं मिजिं खालामो। दाथ' जोङो आंनि नुनायाव जेबो आङो नुनो मोनाखै आरो आं जेरैबायदि आनजाद लिरनानै उथ्रिसार जानो हादों आं आंनि साननाय बायदिनो नम्बरखौ मोननो हानानै उथ्रिसार जानो हानायखौ आं नुनो मोन्दों आरो आंनि जेसेबां लोगोफोर दङ बिथांमोनाबो गावनि गोब्राब नाजानाय खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोननो हादों। बेखिनिखौनो आंनि नोजोराव नुनो मोन्दों। बेयावथ' आंनि नोजोराव जेबो नुनो मोनाखै। माने मोजां आनजादनि गेजेरजों साफ्रोमबो खस्थ' खालामनायनि गेजेरजों जायफोरा उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ आङो साबायखर बावो आरो बिथांमोनाबो जोंनिसिम जोङो रायलायो मालाबा जोङो खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोननो हाबाय होननानै गावबा गाव फोरमायलायो। आंनि उन्दै समनि जारिमिनखौ नायोब्ला जोबोद उन्दैनिफ्रायनो खस्थ' खालामनानै फरायबोदों आरो आफाया मेघालयआव थांनानै खैला दानोमोन आरो बे आफाया न'आव थायोलाय आंखौ आबै आबौमोननि न'आव आमाइमोननि न'आव उन्दै गुदि फरायसालियाव फरायनायावनो दोनहरदोंमोन आरो आं गामिनि गुदि फरायसालियावनो फरायनानै बर' बिजोंजों फरायनानै आङो थाखो 5 खौ उथ्रिसार जानानै आरो क्लास 6 निफ्राय 10 सिमबो आङो कलागुरु बिष्णुराभा गोजौ फरायसालियाव खाथियावनो थानाय गंसे गोजौ फरायसालियाव फरायदों आरो बेबायदिनो खस्थ' खालामनानै फरायबोदों आरो आंनि फरायनायाव आफाया साखर थानानै फरायहोदोंमोन आरो फरायनायाव आंनि आमाइमोनाबो जोबोद हेफाजाब होदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि गामिनि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देबेन बर' सार बिथाङाबो आंखौ फरायनायाव हेफाजाब होबोदोंमोन आरो बेबायदिनो आंनि जायफोर आंखौ मोजां मोनो बिथांमोना अनसायनानै फरायनायफोराव मदद खालामदोंमोन आरो बे मदद खालामनायखौनो लानानै आं खस्थ' खालामनायनि गेजेरजों फरायबोनानै दिनै मोनसे आगानाव जाफुंसार जानो हाबाय आरो बै जायफोर आंखौ मदद खालामबोदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। आंनि जोनोमगिरि बिमाया आं थाखो 7 आव जेब्ला फरायदोंमोन अब्लानो बियो बेराम जानानै रुंसारि जायो आरो बे समनिफ्रायनो आङो गोबां खस्थ' खालामनानै फरायबोनो गोनां जादों आरो आइनि जिथु उन्दैनिफ्रायनो अननाय मोनाखै आबै आबौनि न'आव थानानै आनैमोननि अननायजों लानानैनो आरो आफानि आरो आइ उन्दैनि जिखिनि अननाय आरो बोर सारस्रिनाय बेखौ लानानै जिउआव हान्थिबोदों आरो आंहा मोनसे सिमां दङमोन खस्थ' खालामनानै माबा मोनसेबाबो जिउआव जाफुंसार जानांगोन बेखौ आं साननानैनो थांखिखौ होसोनानै खामानि मावबोदोंमोन। उन्दै समनिफ्रायनो थांखि दंखायोमोन? उन्दै समनिफ्रायनो आंहा कलेजाव इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि लेक्सारार जानायनि सिमां दङमोन। आं दाबो बेखौ जाफुंसार खालामनो हाथ'वाखै। इयुननि समाव आं सुबिदा मोनोब्ला आरो बै थांखिखौ जाफुंसार खालामनो थाखाय आं हाबा मावबावगोन। बबे कलेजाव फरायोमोन नोंथाङा? आङो मुसलपुर कलेजाव बै समाव माने मुसलपुर कलेजआ जयैनो दंमोन। बे समाव आं हायार सेकेन्डारिखौ उथ्रिसार खालामो आरो हायार सेकेन्डारिखौ उथ्रिसार खालामनायनि उनाव आङो बरमा कलेजाव डिग्रिखौ उथ्रिसार खालामो। आंनि मेजरा इक'नमिक्सआवमोन आरो बेनि उनाव आं सिलचर
आसाम इउनिभार्सिटि सिलचरावबो आङो एन्ट्रेन्स आनजाद उथ्रिसार जानानै एडमिसन मोनदोंमोन नाथाय रांखावरिनि आंखालाव आङो बेहाय एडमिसन लानो हायैलाय आङो खाथियावनो जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि क'क्राझाराव आङो मुं थिसनो आरो बेनिफ्रायनो आङो मास्टार डिग्रिखौ रांखान्थि आयदायाव कमप्लिट खालामो। नंगौ बेयो सैथो आङो थांनाय डिग्री फरायबाय थानायनि समावनो जेब्ला डिग्री थार्ड इयार जायो आरो बै समावनो आङो दक्षिण बाक्सा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव आखान्थि सोलोंथाइ महरै गिबियै बिबान मोनजेनदोंमोन आरो बेबायदिनो बोसोरनै मावनायनि उनाव आङो सोलोंथाइ नेहाथारि मोननै टार्म जायो आरो बेनि उनाव 2022 मायथाइयाव आङो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ मोनदोंमोन आरो बे गाहाय नेहाथारिनि बिबानखौ मोननाय समावनो आङो एलपि टिचाराव साख्रि मोनो आरो बेहायनो आङो धेमाजि जिल्लायाव थांनानै साख्रि मावहैनाय जायो आरो गोलाव समनिफ्रायनो बर'फोरनि जि आन्दलन बे सोमावसारनायाव बाहागो लाबोदों आरो बर'फोरनि जेब्लानो सोमावसारनाय जायो अब्लानो आं फरायसा समावबो बाहागो लायोमोन आरो माहारिखौ मोजां मोनो हिसाबै बर' हारिखौ मोजां मोनो हिसाबै मोनफ्रोमबो आन्दलनाव बाहागो लानानै खामानि मावबोदोंमोन आरो इयुन समावबो बर' माहारि दानायनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय आं जेरावनो थाया मानो जेब्लाबो आङो हाबा मावलांगोन।